हेलो रायजोफोर माबोरैलै खबरफोरा फैलायबायलै दिनैसो नै मावजि बुंनाया फाग्लासो मानसिफोरानो खासि खालामनो होसोदिंलाबाय थायोब्रा नै फैलायबाय दिनैसो एसे गिलुं गिलुंबाबो नोंथांमोननि गेजेराव एसे गरम गरम ताजा ताजा किडनि मावग्लुंनाय आमाय थु मावग्लुंनाय मोननैसो रादाब लाना फैलायबाय आच्छा अके रेडि ना खुलुमबाय रायजोफोर बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट स्टुडिअनिफ्राय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मावजि बुन्दा बसुमतारिया दिनैनि गिबि रादाबाव दङ मेट्रिक पास जानायनि थाखाय बिमा बिफानाव बाइक बिना मोनैनि मैया अदालगुरियाव सासे फरायसानि जिउ खहा सोमलिगुरि गामिनि गब्दा बसुमतारिनि फिसाज्ला गाख्ला बसुमतारि होननाय सासे गथ'आ बिमा बिफानाव मेट्रिक पास जानायनि थाखाय कलेजाव थांनो बाइक बिना मोनैनि सिथ्लायाव हायाव बाग्रि बाग्रि उन्दुना गाबनाय उसुंगुदा जुखुनाय सिथ्लायाव सान्दुं गोसायाव गस्ला खुना थानाय बायदि खामानिफोरखौ बोराबना बिफानि सिगाङाव साननैसो सिगांनिफ्रायनो खालामबोबाय थादोंमोन होनना फोरमायो नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि मैया बिदिनि बिफाजों नारा नाथा जुजिलायनाय आरो अख्रा खालामनायनि थाखाय बिफाया रागाजों थैब्लाबो बाइक होआ बुंनायखाय फिसाज्लाया दैखराव हाबलांना लावलांनोसै होनानै लावलांमारो बे जाथाया ओनसोलनि रायजोफोरखौ जोबोर सोमोनांहोदों आरो बिमा बिफाखौ बयाके दुखु मोनहोदों फैगौ 15 आगस्तनिफ्राय सरकारनि गोदान नेम बायदि जाय सुबुंफोरा दासिमबो कर'ना भेक्सिन लायाखै बिसोरो हिनजाव गोसो थोनोबो मोना आरो हाबा लानोबो हाया होनना फोसावदों बेखायनो दासान्दि सेंग्रा सिख्लाफोरा फुङावनो भेक्सिन सेन्टाराव लैहोर लैहोर होंगो दोंगो जाफैनायखौ नुनो मोनदों आरो सोरबा सोरबाथ' अमा गिसिबिनि सिगांनो फुङावनो बस्था बना जिरायना थाफैग्रोनाय आरो सोरबा सोरबा सेन्देल जुथा दोननानै लाइनाव आवग्रिना दोनफैखादों होनना खौरां मोननाय जादों बेराफारसेथिं दासिमबो माखासे सुबुंफोरा गिनानै भेक्सिन लाजानायखौ नुवाखै लोमजानानै थैयोनो थाब थैयोनो गथ'मोनानो बायदिसिना बुंसावनाय फोथायनायखौ लानानै गिनानै दङ मुसुलपुरनि लेवारफारा गामिनि गंसे न'खराव मैया बिमाया फिसाजोखौ थांगोना गंद्रायजोंनो खुबैना आथिं सिफायो मिथिनाय बादिब्ला बिमाया फिसाजोखौ एन्जर बेदरजों बोरमा दारिजों संना दोनलांनो थिनलांदोंमोन फिसाजोआबो गावस्रानि बोरमानि दारिखौनो माखासे फुना एन्जर बेदरजों संना दोनो बिमाया न'आव फैना सारायाव खोमोन गोजा नुफैना रागाजों फिसाजोखौ गंद्रायजों बारि बारि होसोना खुबैयो आरो आथिङाव गाज्रि जखम जायो एन्जर होननायखाय आंहासो खुदै मन'फ्लांलाय लांदों नोंथांमोनाथ' मिथिखागौ एन्जर नाग्रोन होनबाथाय मावजिया ज्रोमखा फाग्लासो जोंनि समाजाव जायगा लाना जायगा खायसे बेसादफोरनि मुङाबो एसे आलादा आलादा मुं नालाय बेखायनोथ' बेबायदि जायो नोंसोर ओरैनो मा बुङो अन्थाइ बाजाबखौ माबाखौ बै बोरमा दारिना अन्थाइ बाजाब बुङोथाय नोंसोरो मा रावजों बुङो आंनो कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना थैबायलाय दखरा माबा रादाब फरायनो माबा माबिसो बखिलांफ्लांबायलाय आंबो कमेन्ट खालामसो थिनलांबायथाय दाना फैफिनलायदो गुबै रादाबाव बाक्सानि गरेस्वराव मैया सासे मोदोम गोनां पेटेसि आइजोआ गोसाथार खिफिफ्लांना लाना थाफ्लायानो बन सिनखावनाय बायदि थुब्ला गावस्रालाङो होनना जोंनि सुलुंसि मिथिहरदों बे फाग्ला बिदिनो जायो बे सुवादफोरा मा मा निउस कालेक्सन खालामना हरबाय थायोब्रा आंनोलाय नंथार नंथारै बादिसो मोनलायलांबाय आं आच्छा जिखियानो जा लोगोफोर रादाबखौ आंनो बुथुमा नालाय रादाब बुथुमग्रा लोगोआसो आंनो बुथुमना हरो बेखायनो फाग्ला फाग्ला निउस फैबाय थायो नोंथांमोनाबो बुथुमना हरनो हागोन दासान्दि गरमनि थाखायनो गोबां मानसिफोरा बहा थागोन बहा मागोन जालाबायनायखौ नुनो मोनदों बेखायनो साइन्टिस्टफोराबो साननि सल्टाखौ फुनो थाखाय नाजाबाय थादों होनना बुंदों गरमनि थाखायनो मैया क'क्राझाराव सासे सुबुङा लासिंसिं जानाङो क'क्राझार जिल्लानि जलायफारा गामिनि गंसे न'खराव मैया बिजामादै गोदाना बिहाव बिखुनजोनि न'आव आलासि जानो फैनाय समाव जाखां लोंखां बिसनायाव दसे उन्दुनाय समाव गामसा खुना उन्दुदोंमोन गरमनि थाखायनो बिजामादैया दरजा फांना उन्दुफ्लाङिनि जाहोनाव बिखुनजोआ हाबफैफ्लांना बिजामादैखौ नेकेट नुना लाजिना खारबोयो बिजामादैयाबो बाददावना लाजिना सिरि सिरि ब्लद खारखुमाबोयो गोसो थोनायखौ मोनैनिनो बानलु फाग्ला 10 जाना थैनो नागिरदोंमोन सासे सिख्लाया मैया चिराङाव सासे सिख्लाया गाव मोजां मोननाय सेंग्राया गुबुनखौ जुलि लानायनि थाखाय दिखारजों बानलु फाग्ला जानानै थैनो नाजादोंमोन हिनजावसाया फोरमायनाय बायदिब्ला गावसोर 8 बोसोर खावसे मोजां मोनलायदोंमोन आरो जोबोर गोथौयैनो गेजेर ससेयाव मोजां मोनलायबोदोंमोन नाथाय लासै लासै बिसोरनि अननायनि बान्दोआ गुरै जाबोलायदोंमोन सिख्लाया फोरमायनाय बायदिब्ला गावसोरनि मोजां मोनलायनाया जागायजेनदोंमोन जेब्ला गाव न' खाथिनि हाग्रा बारियाव खिनो थांनायाव खिथु सिङाव लेवार बाजाना गाख्रावगासे न'आव खारबोनाय समाव बे सेंग्राजों सौग्रालायनाय समाव नायलायनाय समाव प्रेम सुरु जालांदोंमोन होनना बुंदों
जाबाय खोमालै सम जानाय लोगो लोगोनो दुलाराय खोनासंग्रा आरो नायग्राफोरनिसिम जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायनि थाखाय दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा माबा खालामलां साबस्क्राइब खालामलां लाइक खालामलां आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामलां खोथा गैया अके बाय बाय